हेल' खुलुमबाय लोगोसे नोंथांमोन बयखौबो नैबे मोनसे आंनि गोदान भिडिअ बरायबाय स' लोगोफोर आं दिनैहाय मोनसे बाथ्राखौ सावरायनो थाखाय नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लानानै फैदों स' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामदों आरो लोगोसे आंनि बाथ्राखौ एसे साननानै नायगोन बा बिजिरनानै नायगोन होननानै आं आसा खालामदों जायफोर मानसिफ्रा नैबे भिडिअखौ नायगासिनो दङ स' लोगोफोर दिनैनि सावरायनां टपिक्सआनो जादों जितु जोंनि सासे बर'नि गेजेराव बिराद सासे रोंखा राखा डक्टरेट माने सासे सुबुं जाय माने इउटुब खालामनानै इउटुबाव भिडिअ होनानै फुरा माने नर्थ इस्टखौ माने एक्सप्लर खालामनानै जोंनो दिन्थिगासिनो दङ आरो नर्थ इस्टल' नङा गोबां माने जायगायाव माने नेसनेल इन्टारनेसनेल जायगायाव माने बेरायनानै माखासे जायगाफोरखौ जोंनो माने एक्सप्लर खालामनानै दिन्थिगासिनो दङ स' बिथांमोननि फुड हेबिट्स बिथांमोननि कालचार बिथांमोननि आइडेन्टिटि बिथांमोननि टाउरिस्ट प्लेस बेबायदि गोबां जायगाफोरखौ बिथाङा एक्सप्लर खालामनानै जोंनो दिन्थिगासिनो दङ आरो बेफोरनिफ्राय जोंहा बिराद माने मोनसे सोलोंनो गोनां दङ बा सोलोंनो हायो जेरैबायदि जोंनि नर्थ इस्टखौनो बुंजायो नर्थ इस्टआ माने गासैबो मोनफ्रोम स्टेटआनो नर्थ इस्टनि मोनफ्रोम स्टेटआनो ट्राइबेल माने हारिजों बुंफबनाय जोब स' ट्राइबेल डमिनेटेड माने स्टेट जोब स' ट्राइबेलफोरनि जेरैबायदि आइडेन्टिटि जेरैबायदि जानाय लोंनाय बिसोरनि फुड हेबिट्स बिसोरनि कालचार बिसोरनि रिलिजन बिसोरनि समाज बेबस्था गासै जिनिसखौ माने एक्सप्लर खालामनानै दिन्थिग्रायानो जादों आलफ्रेड बसुमतारी आदा बिथाङा स' बिथाङा गोबां जायगायाव बेरायो गोबां माने जिनिसखौ बिथांमोना देखायो गोबां माने इनफरमेटिभ जायफोर माने समाज बेबस्थायाव माने सोलियो गोबां मोजांखौबो दिन्थिदों गोबां गाज्रिखौबो दिन्थिदों गोबां जायफोरखौ माने जेरैबायदि गुबुन हारिनियाव माबायदि गाज्रि दङ माबायदि मोजां दङ बेफोर गासैखौबो बिथांमोना एक्सप्लर खालामनो हानाय सासे साहस गोनां इउटुबार होननानै बुंनांगोन आलफ्रेड बसुमतारी आदा बिथांखौ सासे माने डक्टरेट लाग्रा स' बिथाङा मैया दाखालिनिफ्राय मोनसे भिडिअ शेयार खालामगासिनो दङ हयथ' आंनिया गोरोन्थि जायाखैब्ला बिथाङा मोननैसो जितु जातिनि अलखद बेफोरखौ माने फार्स्ट टाइम माने सोराङाव लाबोनो नाजादों बा फकास खालामनो नाजादों बा बे जोंनि हारिनि जितु सेन्टिमेन्ट जितु मावनां हाबा बेफोरखौ माखासे खोथा बुंनो बिथाङा लादों बा आवगायदों स' नैबेबायदि टाइमावनो जोंनि माखासे पार्टिकुलार माने संगठन बा माने पार्टि बिथांमोननि मानसिफ्रा ओरैबायदि माने एटाक खालामदों पार्सनेल एटाक खालामनो नाजागासिनो दं ससियेल मिडिया फेसबुकआव स' बेखौ आङो नोजोर होगासिनो दङ आरो स' बेफोर खोथाखौनो लानानै आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों बा सावरायनो थाखाय जोङो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो हयथ' आंनाबो गोरोन्थि जानो हागौ आंबो बिराद माने एक्सपार्ट बेबायदि नङा जायफोरखौ आङो आंनि ब्रेनाव आंनि माइन्डआव हाबदों आं बेफोरखौ एसे शेयार खालामनो नाजागासिनो दं आरो आदा आलफ्रेड बिथांखौ जेरैबायदि ट्रल खालामदों स' बाथ्राया ओरैबायदि दाखालि बावै जितु सासे रेन्जारा जितु जोंनि हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सुबुं रायजो राजाफोरखौ थांनानै माने बर' जाति खुट्टा बर' जाति रोखोमनो बायदि बायदि गाज्रि रायनायखौ माने भिडिअ लाबोदों बिथाङा आदा आलफ्रेड बिथाङा जाय खोथाखौ रायजो राजायाबो भिक्टिम रायजो राजाफोराबो निउस मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दं आरो स' बे खोथाखौ लानानै बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों जेरैबायदि मोनसे जाथाय जालांबाय रेन्जारखौ माने एटाक खालामबाय बे एटाक खालामनायनि सिगाङावनो रेन्जारा जेरैबायदि जोंनि जातिनि सेन्टिमेन्टआव माने हार्म लाबोदों बे हार्म लाबोनायनि जितु माने जोंनि जातियाव सेन्टिमेन्टआव माने बिथाङा गाज्रि सोदोब बाहायना जोंखौ माने दुखु मोनहोदों नैफोरबायदि दुखु मोनहोनाय बाथ्राखौ लानानै बिथाङा भिडिअ बानायदों स' आरो मोनसे बाथ्राया जाहैदों मा जितु तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुल बे तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव मोनसे साइन बर्ड दंमोन आरो बे साइन बर्डआव फार्स्ट लाइनाव बर' हांखोखौ लिरनाय जादोंमोन सेकेन्ड लाइनाव एसामिस हांखोखौ लिरनाय जादोंमोन आरो थार्ड लाइनाव इंलिस माने हांखोजों लिरनाय जादोंमोन आरो
स' माखासे दुथां मानसिफ्रा बेखौ माने दाबि दंखि होननानै खोमोरदों खोमोरनानै माने बेयावहाय माने फार्स्ट सारियाव माने एसामिस माने हांखोखौ लिरनो खोन्थादों आरो माने बर' हांखोखौ माने फार्स्ट लाइनाव दोननो मोना बेबायदि आरो माने बाथ्राया स' बे मोनसे बाथ्राखौबो बे मोनसे भिडिअखौ बिथाङा फकासाव लाबोदों आरो बिथाङा बुंदों कि सासे एम अख्रां बर' बिथाङा आलफ्रेड बसुमतारीनो माने मेसेज हरदों जाहैदों इनफर्म खालामदों जाहैदों आरो स' सासे मानसिया इनफर्म खालामनायनि लेखायै बिथाङाबो माने बे भिडिअखौ माने फकासाव लाबोदों आरो माने गावनि इउटुब चेनेल बा गावनि जितु फेसबुक पेज बेयाव बिथाङा लाबोदों आरो थार्ड नाम्बारा जाहैबाय मा जितु जोंनि फराफारि थाखो सेनि हाबाफारिलाइ स' बेयाव माखासे बर' माने सोदोबफोरा गोरोन्थि थानाय नुनो मोनदों सावगारिनि मुंजों रिंसारथिजों गोरोबनाय सावगारिखौ गोरोबहोनि फै दा गोरोबहोबाय ना नोंसोरो बलदों थालिरदों रिंसारथियाथ' गोरोबाखै आरो बियो खुरैजों साथादों गोरोबहोबाय खानजंदों नाजों बासदों आरो दाउदैदों बेथ' रिंसारथिया गोरोबाखै बे असमिया रावावबा गोरोबगौमोनदां बल कल बाति साति फनि कनि बास मास पइसिं न'आव बाहायजानाय बेसादफोराव बेंखन हो पइसिं माने मालाय मिथियोना ओंखाम संग्रा न' बलदों आरो बरफदों दा सावगारि नायनांगोन नोंसोरो बेयो बलनि सावगारि आरो बेयो मानि सावगारि दाउ बे दाउखौ मा होनना बुङोले बरफ जों ओरैनो गामियाव मा होनना बुङो दाउब' नै बेखौ नाय बेयो मा फिथा नैबे बेयो आइ आइखौ जोंनि मा होनना बुङो बर' रावाव थाइजौ रयना ओरैनोबा जों जायख्लं होनना बुङो न बर'आव मा होनना बुङो रयना होननानै बुङो दै हाथरखि होनना बुङो ना दिनैनिफ्राय बर' रावाव बिनि नामा हाथरखि नङा मा तगर गोसोआव थाबायना दामग्रा धतरा बा जोंनिया सेरजा दोङो ना बेखौ इम्बु होननानै बुङो इम्बु बायदि नुयोना सेरजाखौ स' नैफोरबायदि भिडिअखौ बिथाङा जास्ट माने शेयार खालामदों आरो माने स' बेखिना शेयार खालामनायानो बिथांनि बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि जादों आरो माने स' बेफोरखौ फकासाव लाबोनो मोनामोन आरो माने खिन्थु भिडिअखौ गुबुना खालामदों आरो मैया दाखालि मैयानि मोनसे प्रेस मिटआव नुबाय आङो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सार नीलकान्त गयारी बिथाङा मोनसे प्रेस मिट होबाय स' प्रेस मिट होनायाव माने रोखा बेरखांबाय कि माने बे भिडिअखौ जितु सासे फोरोंगिरिया बानायदोंमोन स' बे फोरोंगिरिया मोनसे संगठननिनो मोनसे अर्गानाइजेसननिनो माने भाइस प्रेसिडेन्ट जाहैदों आरो माने स' आं जुदि गोरोन्थि जायाखैब्ला गुदि फोरोंगिरि आफाद बा स' बेबायदि आफादनि मोनसे सासे माने रेसपन्सिबल पार्सन लेङाइ आफादगिरि होननानै बुंदों बिथाङा सार बिथाङा स' बेफोरबायदि सासे रेसपन्सिबल मानसिया बे भिडिअखौ बानायदोंमोन आरो जाहैबाय स' नैफोरबायदि जितु रेसपन्सिबल मानसिफ्रा बेफोर भिडिअखौ बानायनानै माने हगारदों स' नैफोरखौ माने हगारनायानो आलफ्रेड बसुमतारी बिथांनि माने दाय जाहैदों आरो माने स' आं बेखौनो क्लियार खालामनो नागिरदों सार नीलकान्त गयारीया प्रेस मिटआव बुंदों जे गभर्नमेन्टआ जि बेफोरबायदि बिजाब साफायनायाव माने एक्सपार्टफोरखौ बिहरो जाहैदों एक्सपार्टफोरखौ बिहरनानै जितु बिथांमोना एक्सपार्टफोरखौ हरो जाहैदों आरो माने खिन्थु बेयावनो मोनसे बाथ्राया माने जोङो साननो गोनां जायो कि जुदि बे गुदि फोरोंगिरि गौथुमा बा आफादा बेफोरबायदि एक्सपार्टफोरखौ जुदि हरोबा बा बर' थुनलाइ आफाद बा बेफोरबायदि गुबुन गुबुन आफादफोरा एक्सपार्ट जुदि हरदोंमोनब्ला बे एक्सपार्टफोरा बे बिजाबखौ नायफामनायनि उनाव जुदि गोरोन्थि ओंखारदोंमोनब्ला बे बिजाबा बोरै पाब्लिश जानो मोनखो स' बे मोनसे बिराद गिदिर माने कुइसन आरो स' पाब्लिशआनो जानो नाङामोन बे बिजाबा खिन्थु पाब्लिश जादों बाय मिस्टेक पाब्लिश जाबाय बेयावबो बुंनो गोनां खोथा थाया खिन्थु जोंनि खोथाया जाहैदों मा सासे बेबायदि रेसपन्सिबल पार्सन जाय माने बे मोनसे संगठननिनो अर्गानाइजेसननिनो माने भाइस प्रेसिडेन्ट जायखौ माने बिथांमोनानो नायफामबाय थायो बेबायदि माने सासे रेसपन्सिबल पार्सना भिडिअ बानायनानै जि खोथाखौ हगारदों बेयाव जोंबादि पाब्लिकआ आंबो माने बेखौ नंगौ सानफ्लांगोन आरो थारमाने जायफोर बिजिरबाय थादों जायफोर नायफामबाय थादों बिथांमोननि संगठनानो जुदि बेखौ
बेबायदि माने भिडिअ बानायनानै हगारदोंब्ला होमबा गोरोन्थिया जोंनि ना गोरोन्थिया बिथांमोननि गोरोन्थियाथ' जोंनि थानो हाया बा गोरोन्थि आलफ्रेड बसुमतारिबो थानो हाया नंगौ बिथाङा सासे PhD दिनै माने माखासे ससियेल मिडियायाव बिथांखौ माने सासे बिराद गोरों गोरा माने मानसिया बेबायदि खालामदों ओरैदों बिथांमोननि गोरोन्थि नङा गोरोन्थिया बै सासे मास्टारनि जाय माने गासै खोथाखौ गुदि खोथाखौ मिथिखानानैबो बिथाङा भाइरेल खालामदों हो आरो भाइरेल खालामदों जेथिया जोंथ' माने बिखौ माने नायखानो गोनां जाखागोन बा जोंबो जेनेबा बिखौ माने मोनथिनो लुबैनो थाखायनो ससियेल मिडियायाव हगारनाय जायो मोनथिनो थाखायनो जों ससियेल मिडियायाव हगारनाय जायो मानि थाखाय बेबायदि जादों आरो जेरैबायदि माने ससियेल मिडियायाव हगारनाय जादों थिग बेबायदिहायनो जोंनि माने बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सार नीलकण्ठ गयारी बिथांमोना प्रेस मिट होबाय मोजां जाबाय प्रेस मिट होनायनि उनाव जों माने गासिबो मिथिबाय जे बेबायदि माने बि नङा बा बि बिजाबखौ 2021आवनो माने बिखौ रनज पेगु सारा माने स्टप खालामदोंमोन बेखौ माने बाहायनो मोना होननानै बिथांमोना नटिफिकेसन होदों आरो बे खोथाखौ जों दिनै नीलकण्ठ गयारी सार बिथाङा माने फोसावनानै होबाय जोब्बाय बे खोथाया खिन्थु बेनि उनाव आलफ्रेड बसुमतारी बिथांखौ माने ट्रल खालामबाय थानाया बेथ' सासे गियानि सुबुंनि माने खामानिसो जाखो ना राजनितिनि माने मोनसे खैसारसो जाखो बेखौथ' जों दा साननो गोनां जादों आरो आं जिखिनाखौ हमना मोन्दों बे राजनितिनिनो मोनसे खैसार जागोन मानोना आलफ्रेड बसुमतारीमोन बायदि मानसिया जुदि बेफोरबायदि माखासे जायफोर फिसा फिसा गोरोन्थि बेखौ जुदि फकासाव लाबोबाय थायोब्ला हयथ' सोरनिबा पलिटिकेल केरियारा एसे माने हायलांगोन नामा सोरनिबा पलिटिकेल केरियारा एसे माने गाज्रि गोहोम गोलैगोन नामा स' बिनि सायावबो एसे गिनाय दङ आरो खिन्थु बेफोरबायदि सेन्टिमेन्ट लानानै खामानि मावबाय थाबा जानाय नङा जों बायदि कमन मानसिया बेफोरबायदि फिसा फिनला गोरोन्थिफोरखौ जोङो जुदि नुयोब्ला दानि दिनाव ससियेल मिडियायावनो हगारनांगोन स' बियो मानि थाखाय जादों मा जादों बेवहाय मा दङ मानोथो माने मानसिफ्रा प्रेस मिट होयो प्रेस मिटखौल' मानो लिङो निउस मिडिया लिंनानै मानोथो मानसिफ्रा माने माखासे कुइसन खालामो सरकारखौ बा गभर्नमेन्टखौ बा माखासे संगठनखौ थिग बेबायदिनो जोंहा मोनसे पार्सनेल माने एकाउन्ट थायो बे एकाउन्टनि गेजेरजों जों बेखौ माने फकासाव लाबोदों आरो बे मानि थाखाय जादों मोनदों जुदि नोंथांमोनाव एन्सार दंब्ला एन्सारखौ हो आरो एन्सारखौ होनायनि उनाव जुदि सोरबाफोर बेखौ माने एसे गाज्रि लाइनथि लांबाय थादोंबा बिसोरनो माने साननांगौनि खोथा जाहैदों बेसोर साननांगौ माने बाथ्रा जाहैगोन स' दिनै सार नीलकण्ठ गयारी बिथाङा प्रेस मिट होबाय जोंबो बुजिबाय नङा होमबा स' बि माने चेप्टारा जोब्बाय आरो माने बे चेप्टारा जोब्बाय खिन्थु बिनि उनाव आलफ्रेड बसुमतारी बिथांखौ माने ट्रल खालामबाय थानाया सासे गियानि खामानि जादोंना स' बेबायदि खोथा आरो दा फैलायबाय नेक्स्ट जिथु तामुलपुर हायार सेकेन्डारिनि खोथा स' तामुलपुर हायार सेकेन्डारिनि खोथायाबो ओरैबायदि जादों आङो बेखौबो नैबायदि बुंनो नागिरदों स' दिनैहाय बे तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव बर' हांखोखौ खोमोदों एसामिस हांखोखौ सिगाङाव माने लिरनो होदों जाय समाव BPFनि सासे MCLA देरहासात बसुमतारी नामा बिथांनि नामा बिथाङा माने BTC सेक्रेटारियाव एसामिस हांखोखौ माने लिराखै होननानै बुंनायाव आलफ्रेड बसुमतारी मोना बहा दोङोमोन स' बेबायदि कुइसन खालामनो नागिरो आरो माने स' बिराद माने मिनिथावना बिराद माने ओरैबायदि लांनो नागिरो माने गोलाव माने एसे पलिटिकेलाइज खालामनो नागिरो आरो खोथाफोरखौ स' मिनिथावना आरो सासे बियो माने गियान गोनां मानसिनि खामानिबो जानो हाया बियो पलिटिक्सनिनो खामानि बियो पलिटिकेलाइज खालामनो नागिरो माने स' बै समाव हयथ' जाय समाव देरहासार बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन आं खिन्थु प्रटेस्ट खालामदों बे समाव देरहासार बसुमतारीखौ आं बे समाव माने प्रटेस्ट खालामनो नागिरदोंमोन प्रटेस्ट खालामदोंमोन आरो माने माखासे निउसनि जिथु कमेन्ट सेक्सन बे कमेन्ट सेक्सनावबो आं कमेन्ट होनानै देरहासार माने बसुमतारीनि एगेन्स्टआव आङो कमेन्ट लिरदों नाथाय बिथाङा एसामिस हांखोखौ माने सिगाङाव लिरनांगौ बर' हांखोखौ माने सेकेन्डआव लिरनांगौ बेबायदि माने खोथा बुङाखै बिथाङा बुंदों एसामिस हांखोखौबो माने बाहाय बेयाव इउज खालाम BTC सेक्रेटारियाव मानोना एसामिस हांखोखौ जुदि बाहायाब्ला हयथ' बेयाव बर' मोनसे दावराव सोमजिनो हागौ जाहाथे बेफोरबायदि दावराव जायाथों स' बेखायनो बिथाङाबो जेनेबा एसामिस हांखोखौबो बेयाव बाहाय होननानै हयथ' बिथाङा बुंदोंमोन आरो स' बिथांनि मोनसे जिथु पलिटिकेलनि मोनसे पलिटिक्सनि मोनसे भट बेंकनि मोनसे खोथाबो थाहैबाय नालाय हयथ' बे माने निउसआ आलफ्रेड बसुमतारीनि एटेनसनाव गैयामोन स' बेखाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंनो माने हायाखैमोन बा हयथ' माने बुङाखैमोन आरो माने खिन्थु नैबे जिथु तामुलपुर हायार सेकेन्डारिनि जिथु जाथाय बे जाथायखौ आलफ्रेड बसुमतारी बिथाङाबो माने
माने गावनि माने बाथ्रायाव बुंदों कि सासे एम अख्रां बर' एम अख्रां बर'आसो बिथांनो माने इनफर्म खालामदोंमोन आरो मेसेज खालामदोंमोन जाहैदों आरो माने स' बेयावसो बिथांनि माने एटेनसनाबो माने गोलैबाय स' बिनिफ्रायसो बिथाङाबो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो माने स' बेफोरबायदि खोथा स' बेखायनो बबेबा मोनसे पार्टिकुलार बाथ्राखौ लानानै फकासाव लाबोनायनि उनाव नों बै समाव मानो बुङाखैमोन नों बै समाव मानो सिरि थादोंमोन बेबायदि कुइसन खालामनाया सासे गियान गोनां मानसिनि खोथा नङा जे जोंनि जातिनि सेन्टिमेन्ट जोंनि जातिनि खोथा बेखौ बै समाव सोरबा बुङाखैमोन दिनै बुंनो मोना बेफोरबायदि कुनु खोथा थाया हयथ' बै समाव बे बेलेग एटेनसनाव दंमोन बा बेलेग खामानियाव बेस्थ' दंमोन स' बेफोरबायदि खोथा आरोना दाना फैलायबाय जिथु माने रेन्जारनि खोथाया बर' जाति कुत्ता बर' जाति कुकुर स' बेफोरबायदि खोथा मोनसे फैलायबाय स' आं बे बेलायावबो बुंनो नागिरदों कि आलफ्रेड बसुमतारी आदा बिथाङा बुंदों गावनि भिडिअ आंबो नायदों कि लाजिनाय मोन्दों होननानै बुंदों बिथाङा लाजिनायखौ जों सारा बर' मानसियानो लाजिनाय मोन्दों गासैबो लाजिनाय मोन्दों आरो बेफोरबायदि जिथु जाथाय बे जाथाया जाहाथे नेक्स्ट टाइम जानो मोना बेनि थाखायनो आरो जोंनि जिथु जाति बे जातिखौ रैखाथि होनो थाखायनो जोंनि माखासे संगठनफोर थायो आरो बियो सासे सुबुङा मोनसे जातिनि एगेन्स्टआव माने खोथा बुंदों आरो माने आरो बियो जातियाव मोनसे सेन्टिमेन्ट जातियाव सेन्टिमेन्टजों बिथाङा खेला गेलेदों स' बेखायनो जायफोर भिक्टिमाइज मानसि बिथांमोना बै रेन्जारनि एगेन्स्टआव केस होनो हायो आरो जुदि जाय भिक्टिमाइज माने पार्सन जायफोर भिक्टिम पार्सन बिथांमोना बे केसखौ जुदि होआखैब्ला बिनि एगेन्स्टआव नांनो थाखाय जोंहा माखासे जातीय संगठनफोर दङ दै जातीय संगठनफोरा बे माने खामानियाव बे खामानिखौ आखायाव लानो हायो स' बे खोथाखौनो दिनै आलफ्रेड बसुमतारी बिथाङाबो बुंनो नागिरदों आरो माने स' जोंनि जातियाव सोरबाफोर जुदि हार्म खालामदोंबा जोंनि जातिखौ जुदि सोरबाफोर माने गाज्रि बुंदोंब्ला बेफोरनि एगेन्स्टआव खोथा बुंनो थाखाय जोंहा माखासे जातीय सेन्टिमेन्ट गोनां माने दैदेनगिरिफोरा जायफोर माने जातीय आफादफोरजों माने खामानि मावफादों बिथांमोना बेफोर इनिसियेटिभखौ लानो हायो जा जोंनि माने जातीय संगठनफोरा बेफोर खामानिखौ माने मावनो नांगौ बे खोथाखौसो बिथाङा बुंफोरनो नागिरदों आरो माने स' बेखायनो जिथु मोनसे जातिजों नांदों आरो बे जातिखौ रैखाथि होनो थाखाय जोंहा माखासे दल संगठनफोर दङ स' बे खोथाखौ बिथाङा बुंदों आरो माने बिथाङा इभेन सेक्सनफोरखौ सिन्था लिरनानै बिथाङा होदों आरो माने दा मिनिथावना बाथ्रा नैबेनो जाहैदों कि जोंनि जेरैबायदि माखासे दल संगठनफोर थायोना आं बिथांमोनखौ माने गाज्रि बुंनो नागिराखै दा हयथ' बिथांमोनाबो आंखौ ट्रल खालामगोन माने एसेयावनो लाजि मोनो नालाय माने खोथाफोरखौ बुंबा एसे माने गाज्रि माने एसे सा साज्रां साननानै खोथा कमेन्टफोरखौ लिरो होननानै माने सानो आरो जोङो स' सासे पिएइचडि गोनां मानसि डक्टर आलफ्रेड बसुमतारी बिथाङा स' बिथांनि माने सेन्टिमेन्ट बिराद माने हयथ' बिराद माने गोजौआव आरो जायफोर माने बिनि एगेन्स्टआव लिरदों माने बिथांमोननि लेभेलखौ जों नायो आरो माने दा जेबो नङा बेफोरो माने बांसिन माने पलिटिकेल मटिभेटेड गोनां मानसिफोरा बेफोरबायदि जायो आरो माने खिन्थु बे मानसिया माबायदि खोथा बुंनो नागिरदों माबायदि माने साजेस्ट होनो नागिरदों आरो दल संगठननि बिबान लाग्रा मानसिफोरनि रेसपन्सिबिलिटिया मा स' बेफोरखौ एसे माने गुवारै साननो रोङोब्ला एसे मोजां जायो आरो माने स' जोंनि माखासे माने आसामनि जिथु दल संगठनफोरनि खोथाखौनो होन बिथांमोना प्रेस मिट होयो बिथांमोना माखासे खोथा बुङो बिनि उनाव हयथ' रायजो राजाफोरा गोबां गिदिर गोलावफोरा माने माखासे बिथांमोननि खोथाफोरखौ लानानै माने क्रिटिसाइज खालामो बा माने सावरायो खिन्थु बिथांमोना बेफोरबायदि माने तुलुङा मन्तब्य होननानै बुङोना एसामिसाव स' बेफोरबायदि सा साज्रां माने माबा होआ आरो कमेन्टस होआ बा बेबायदि सा साज्रां माने रिप्लाइ होआ आरो माने बै दल संगठनाव बिबान लाग्रा मानसिफ्रा बा नेताखौनो बुंबाय आङो स' बेफोरबायदि मानसिफ्रा बे जानला मोनला माने कमेन्ट बा जानला मोनला माने रिप्लाइ होनो नागिरा आरो माने खोब गोथौयै साननानै माने रिप्लाइ होयो आरो माने आरो जिथु दल संगठननि मोनसे जिथु जातीय दल संगठननि बे फिल'सफि बा बिथांमोननि आइडिय'लजिया एसे जुदा जानांगौ आरो माने स' बिथांमोननि रेसपन्सिबिलिटिया बिराद माने गोजौ नालाय मोनफ्रोम माने बाथ्राखौ रायजो राजानि मोनफ्रोम बाथ्राखौ बिथांमोना साजेस्ट होननानै सानना लायो आरो जिथु आसामनि दल संगठनफोरनि नेताफोरनि खोथाखौ बुंदों आङो मोनफ्रोम रायजो राजाफोरनि जिथु कमेन्टस बा माने
माने बाथ्रा बेफोरखौ बिथांमोना साजेस्ट होननानै साननानै लायो आरो खिन्थु जोंनिया जाहैबाय मा माने माने बेबायदि बुंबाय जोंनि दल संगठनखौ लाजि फोनांबाय बे मानो मावाखै प्रेक्टिकेल फिल्डआव फै माबा फै आमुक तमुक हेन टेन बेबायदि आरो खोथाया दा प्रेक्टिकेल फिल्डआव जेनेबा जोंबो मावफेरदों प्रेक्टिकेल फिल्डआव जोंबो मावफेरदों प्रेक्टिकेल फिल्डआव जोंबो ओंखारदों जातिनि खामानि मावनो जोंबो ओंखारदोंमोन मोनसे समाव खिन्थु आइडिय'लजिया जुदा जानांगौ माखासे टाइमाव गोबां रायजो राजाफोरा बे दल संगठनफोरखौ लानानै कुइसन खालामोब्ला आरो जोंनि मावनो गोनाङाबो बिराद गुवार जायखौ सोरबा सासे पार्टिकुलार मानसिया जुदि मावनो हायाखैब्ला बेखौ दल संगठना मावनो ओंखारबोनांगौ आरो माने स' बेखायनो जोंनि जिथु कमेन्ट्स बा जिथु जोंनि फेसबुकनि माने माबाफोरखौ नायोब्ला आं बिराद माने सानफ्लाङो आरो माने माबायदि माबा मोनसे खोथा जुदि माने फकासाव लाबोदोंब्ला बेखौ माने पार्सनेल एटाक खालामनानै बोरै बेखौ माने गाहायाव खोलैना दोननो हायो स' बेफोरबायदि माने सेस्टाखौ सालायबाय थानाय नुयो आरो दा बेखायनो माखासे गोरों गोरा मानसिफ्रा हयथ' खुगाबो सिनो माने नागिरला आरो माने स' बेबायदि खोथा स' मोनसे जातियाव मोनसे हारियाव बा मोनसे ओनसोलाव गोबां बिभिन्न धरननि मानसि थानो हागौ खिन्थु जायफोर माने दल संगठननि बिबान लाग्रा मानसिफोर बिथांमोननि आइडिय'लजिया गासैखौबो लानानै माबायदिहाय खामानि मावलांनो हायो बा सोरनिबा रायनाय सोरनिबा बुंनाय बेफोरखौ माने साजेस्ट महरै लानानै बोरैहाय खामानि मावलांनो हायो आरो बे मानसिया माबायदि माने खोथा बुंनो नागिरदों स' बिखौ माने एसे बुजिनानै जुदि खामानि मावोब्ला जोंनि जातियाव निस्सय खौसेथिया फैगोन खिन्थु नैबे नङा जे बे माने बे रखम बुंखो जोंनि संगठनखौ लाजि फोनांबाय जोंखौ लाजि फोनांबाय हेरिबाय ओइ बिखौ ओरै खालामनानै गादबना दोनलै बिखौ स' बेबायदि माने खोथाफोरा माने मोजां मानसिनि माने आखल जानो हाया आरो माने स' बेखायनो आं नीलकण्ठ गयारी सारनि जिथु प्रेस मिट आं बेखौ बिराद माने मोजां नांबाय बिथाङा बिराद मोजां मोनसे रेसपन्स होलांबाय बिराद मोजां मोनसे जोंनो आइडिय'लजि जेरैबायदि सासे गुनि गियानि सासे मानसिनि जिथु आइडिय'लजि स' बेखौ बिथाङा दिन्थिलांबाय बे मैयानि माने प्रेस मिटनि गेजेरजों स' बेनि थाखाय आं नीलकण्ठ गयारी सार बिथांखौ आङो रेसपेक्ट माने होयो आरो बिथांखौ माने साबायखर बावबाय सासे संगठननि नेताया सासे संगठननि माने बिबानगिरिया बेबायदि जायोब्ला मोजां आरो स' जाय भिडिअ बानायदों बे भिडिअ बानायग्राखौबो बिथाङा एसेबां बिदिनो माने हार्स जेरावजों माने गाज्रि बुङाखै खिन्थु माने डिसिप्लिन भाबैनो स्टेन्डार्ड भाबैनो जेरैबायदि माने गावनि दुखु मोननाय गावनि रागा संगठननि रागा बेखौ माने दिन्थिलांबाय स' गियानि मानसिनि माबाया बाथ्राफोरा बेबायदि जायो आरो माने स' मोनसे जोंनि जातिखौ डिसिप्लिनाव लांनो थाखाय जोंनि जिथु बाथ्रा सावरायनाय जोंनि जिथु माने प्रेस मिट होनाय जिथु जोंनि बिबुंथि बेफोरबो बिराद माने डिसिप्लिननि जानांगौ नङाब्ला जानला मानला माने सोदोब बाहायनानै सोरखौबा माने रायगोन सोरखौबा बुंगोन नैफोराव माने जोंनि जेनेरेसना सोलोङो स' बेखायनो आङो गिदिर गोलावफोरखौबो जायफोर माने दिनै दिपेन दावराव देख्रेब बेबायदि माने एसे माबा डिबेट सोलिगासिनो दङ ना आं बिथांमोनखौबो बुंदों दावराव देख्रेब सारखौबो बुंदों आङो डिबेटआ जायो मोनसे पलिटिकेल जिथु मोनसे जोंनि जातियाव हाबनानै थाबाय मोननै पार्टि जानानै थाबाय स' बेयाव डिबेटआ जागोन आरो दिपेन बर' सारनिबो हयथ' माखासे गोरोन्थि गैया नङा दोङो बेखौ जोङो मिथिगौ दै हयथ' बियो जातियाव माखासे जातिनि खामानिफोरखौ लानानै हयथ' बेफोरबायदि वान साइड जाना थानो गोनां जादों स' जातिनि खामानि मावनो थाखायनो हयथ' बेबायदि जानो हागौ खिन्थु गोबां समाव माने अपेन फिल्डआव ओंखारनायखौबो जोङो नुनो मोन्दों आरो माने स' बेखायनो माखासे समाव जागोन बियो हयथ' माखासे समाव माने बेफोरनिफ्राय आनज्रायबोनोबो गोनां जानो हागौ बेबायदि सम फैगोन स' अब्लाबो जिथु माने आरो फार्स्टथिं आरो दावराव देख्रेब सारनि खोथाखौ बुंबाय आङो दावराव देख्रेब साराबो मोनसे समाव हयथ' वान साइडआनोमोन दिनै बिथाङा जातिनि गोबां खोथा बुङो स' बै समाव बिथाङा मानो बुङाखैमोन दिनै माने बिराद माने खोथा बुंदों स' बेबायदि माने मानसिफ्रा माने बुंलाबायो आरोना स' जायखिजाया ससियेल मिडियायाव जेरैबायदि डिबेट जालायगासिनो दङ बे बिथांमोननि मेटार खिन्थु मोनसे डिसिप्लिन सोदोबजों डिसिप्लिन भाबै जुदि डिबेट जायोब्ला जोंबो खोनासंनो मोजां नाङो जोंबो नायनो मोजां नाङो आरो माने जितु जों कमन मेनसो नालाय दायो लिडार्सफोरखौ जोङो फल' खालामो आरो सोर मा बुंदों सोर मा थादों आरो एक्सुवेलि मा जामारदों स' बेखौ जोङो नायो आरो माने
दिनै UPPL BPL बिराद माने बिखौ बुङो बिखौ बुङो खिन्थु खामानिखौ सोर मावमारदों बेखौ हले रायजो राजाफोरा नोजोर होयो आरो बा जोंबो नोजोर होयो बा गुबुनाबो नोजोर होयो खिन्थु माखासे माने पलिटिकेल माने खालामनो थाखाय सोरबा मोजां मावनायखौबो माने गाज्रि बुङो गाज्रि मावनायखौथ' गाज्रि बुंखाबायनो आरो सोरबा गाज्रि मावनायखौबो मोजां बुङोलाय आरो स' बेफोरबायदि माने जायो खिन्थु समाजनि जायफोर माने कमन मेन जायफोर माने बेजोंबो गैया बेफोरबायदि मानसिफ्रा नोजोर होयो सोर मा मावमारदों मावमाराखै गोदो मामोन दिनै मामोन स' बेफोरखौ बिजिरगासिनो थायो आरो माने स' देबादा जानांगौ होमबानासो माखासे बाथ्राफोरा ओंखारो आरो खामानि मावनाया मोजां जायो स्ट्रं जायो स' बेखायनो खिन्थु आंनि खोथाखौनो बारे बारे बुंदों कि डिसिप्लिन जानांगौ आरो माने आरो डिसिप्लिन भाबैनो जोङो सोदोबफोरखौ बाहायनानै क्रिटिसाइज खालामनो हायो बा सोरखौबा सोंखारिनो हायो सोरखौबा माने सोरनिबा एगेन्स्टआव बुंनो हायो स' जोंनि जेनेरेसनखौ जिहेतु फोरोंनो गोनां मोनसे माबा थाहैबाय नालाय बाथ्रा थाहैबाय नालाय बेफोरबायदि आरो माने खोथाफोरा स' बेखायनो आं बेखिना माने बाथ्राखौ माने बुंनो साननानै दिनै बे भिडिअखौ माने बानायनाय जादों बुंलांगोन माखासे खोथाफोरखौ आं माने सिगां जेरैबायदि भिडिअ बानायोमोन दा माने भिडिअ बानायनायनि स्टाइला एसे माने सोलायलांदों माखासे खोथाफोरखौ आं माने बुंगोन गोबां खोथा बुंनो दंबावो बै जितु जोंनि जातीय इसुफोरनि सायावनो गोबां खोथाफोरखौ बुंनो गोनां दङ मानोना आंबो सासे मुभमेन्टआव ओंखारग्रा प्रमद बर'नि माने फल'वार्समोन बिथांमोना जेराव माने मुभमेन्ट खालामो बेयाव आं माने बिराद क्लास गारलायनानै होसो थांनानै आङो मुभमेन्ट खालामोमोन मुभमेन्टआव बाहागो लाहैयोमोन दिल्लीयाव हयथ' 6 बार 7 बारसो आंबो माने मुभमेन्ट खालामहैदों BTR एकर्ड जाखालिबो माने आङो इमारजेन्सि जोङो माने फ्लाइटआव थांदों 26 जानुवारि 27 जानुवारि खालि एकर्ड जादों बेनिफ्राय 28 जानुवारि खालि जों फुङावनो माने फ्लाइटआव फैदों स' गासै माबाखौ आङो नुजोबदों आरो माने माबायदि जादों दिल्लीयाव माबायदि थासारिमोन स' बेफोरनि माने उइटनेसा आंबो सासे स' बेखायनो माखासे खोथाफोरखौ जोङो मोनथिगौ माखासे माबाफोरखौ आंबो नुदों गावनि मेगनजों स' बुंनो गोनां गोबां खोथा दङ आरो जोंनि जितु जातीय सेन्टिमेन्ट बेफोर जोंनि बिखायाव जोंनि माबायाव अरायबो थागोन माखासेया पलिटिकेलाइज खालामनो नागिरब्लाबो जों बेफोरखौ माने नायनांगोन नोजोर होनांगोन स' आं दिनैहाय बारा गोलाव बुंलिया आं दहायनो बुंखादों गोबां माने बुंनो गोनां दंबावो आरो स' बुंनो सानो खिन्थु बुंनो गोसो जाया आरो माने बुंनो गोसो जाया स' अब्लाबो माने बुंनांगोन गासै खोथाफोरखौबो जों लाखिना थाबाबो माने एसे गाज्रि जायो मिथिनाय बाथ्राफोरखौ हयथ' माने सम लानानै सुजुग लानानै बुंनो गोनां जायो स' बेफोरबायदि खोथा स' दिनैहाय बारा बुंलिया बेखिना खोथाखौनो बुंनानै आं दिनैहाय एसे दोनथ'बाय आंनि भिडिअखौ जायफोर माने जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय आरो हयथ' आंनि बाथ्रायावबो माखासे गोरोन्थि थालांदों जानो हागौ आं रावखौबो माने गाज्रि होननानै बुंनो नागिराखै गासैखौबो माने एसे माबायदि जानांगौ आं बिनि माने माबाखौ सानदों आरो माने आंनि जितु साननाय आं बेखौ माने फोरमायदों आरो माने बुंदों बेखिना खोथाखौनो बुंनानै आं दिनै दोनथ'बाय उननि भिडिअआव हयथ' आं लोगो मोनलायगोन बेखिना बुंनानै आं दोनथ'बाय खुलुमबाय